हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै माने साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। ओमफ्राय थौदो लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै माने लोगोफोर दिनैयो एकदम खर' खानानै फुङावनो रेडि आरो मा मावलाङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सोल' लोगोफोर आमथिसुवायाथ' दिनै बायबायानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बायनाय लोगो लोगोनो जि जोम पुरा थिब थिब बाल्थिंसे बाल्थिंनै आरो बायदिसिना आरो एकदम बग्रा बिदिनो आथिं आखाइ गाहुग्रा माबाग्रा एकदम पुरा माने दिनै सानसेनि खिनिखौ माने स्रा दिन थांगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोसेनो खावसे सुखांबाय गथ'फोरनि माने फिसा फिसा पेन्टि सेन्टिफोरखौ सुखांनानै होबाय आरो ओमफ्राय लोगोसेनो माबार न' स' स्रां आरिस्रां खालामनोसै। ओमफ्राय नै बिथांखौहाय माने ओंखाम जाहोनानै दोनबाय आङो नङाब्लाथ' बिसोरो बहाथो खामानि जानो नङा होमबा लोगोफोर। नायनोसै बेसे आवगायलांनो हायो खामानिफोरा। बिराद गेदेर हाबाफारि बायसा मोननानै लायो आं लोगोफोर जेब्ला आमथिसुवा बायो अब्ला गासिखौबो जि जोम स्र' खालामनांगौ लोगोसे खामफ्लाय दख्ला जिखिनि दङ बेखिनि आरो न' स' साफा सुफा बहुद खामानिया लोगो माबा अ याबा होनोनो खिनोनो ओंखारलायबाय नै आंना फिसाला थौवाबाथ' मा जाबावगोन नोंसोरजो माबा मोनसे मावनो नागिरबा माबा मोनसे जेबो साननायानो जाफुङाहाय लोगोफोरना गथ' गथाय थायोबाथाय नैयावनो एनर' पुरा माने बिसनाया खालि लोगोफोर माने आमथिसुवानि खालि खालामजोबनानै स्र' आरोना। ओमफ्राय लोगोसे माने बे न'खौ माने स्र' खालामजोबनोसै माबार लोगोफोर। फिसाब्लाबो गेदेरब्लाबो निजिनि न'आनोखा नङा होमबा लोगोफोर जाब्बा जुब्बासो नै आंना लोगोफोर न'आ। बेनिफ्राय माने बेखौ स्र' खालामना लानोसै माबारनो पुरा माने जि जोम सुनाया कमप्लिट जाबाय लोगोफोर। ओमफ्राय गोसोखौबो ओरैबायसा गोजोननाय मोन्दों लोगोफोर जि जोम स्र' सुनो मोननानै। माने लोगोफोर आमथिसुवायावनो माइरंखौ आङो जावनानै लाखानोसै माने सम मोननायावनो दासान्दि माने समखौनो मोनथारनाय नंला मानो होनबाथाय माइ गायबावगोन नालाय जोंहा गायबावनो हाया बहुद दंबावो। बेनिफ्राय लोगोफोर माने माइरंखौबो बिखुनजोनि सायावनो जाबोनाय नालाय एसे जावनो रोङा मोनलाय लांदोंहाय लोगोफोर। बेनिफ्राय माने इसानिसो आरो आइ लाहानिसो माइरङा ओमफ्राय जोंहा माने बेयाव माइ लाबोथ'वाखै नालाय इसानि माने सौखानायखौनो लानानै फैदो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै जावनोबो रोङा दाबो नै बुरायलायनानै माइरंनि जावनायनि एख' एक्सपिरियेन्स गैया लोगोफोर। माने बिमा बिफानि सायाव जानाय आरो लोगोसे बिखुनजोनि सायाव जानाय जाबायना ओंखायनो माइरंनि खामानिखौ एसे माने एकदमबारे मा होनो हासारा जायो आरोना लोगोफोर। जावनोसो रोङाना दाला सान्द्रियासो गाज्रि हमनानै मोनलाय लांलां लोगोफोर। नै माइ गाबानो सिगाङा जालायलांबाय सान्द्रियाव। ओमफ्राय लोगोसे सान्द्रियाबो आबा लाबनायमोन आरो जोंहानि जोनोमगिरि बिफाया लाबनायमोन ओमफ्राय खहेहे आरो एसे नै ओमफ्राय जारलासोहाय लोगोफोर मा होनबावगोन आरो माने माइ गाबानो नै थालांजोबो आरो ओमफ्राय मानसिनिसो दायोना दाला सान्द्रिनिसो दाय खुनु माने हमनानैनो मोनलाय लांला। आंबो माने बारा माइरंनि जावनायनि एक्सपिरियेन्स गैया लोगोफोर ओंखायनो माने मा बुंबावनो आरो माबा लोगोफोर जि मावला उखैनाय मोनसोबाय ओंखायनो सुङा पापर गथ'निखौनो ससे सेखना जाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय माने आङो न' आरि साफा खालामबाय नालाय ओमफ्राय जि जोम सुबाय नालाय बोराया अमा बेदरखौजों खांखिलरखौजों संजोबबाय दङ आरो लोगोफोर ग्लब संग्रोबाय दं आरो लोगोफोर। ओमफ्राय माबायदि जादों कालारफोरा एसे देखायना होलांनि र' नोंथांमोननो। नै लोगोफोर बरिया संबाय नै खांखिलरजों अमा बेदरजों बोराया आंना। आंथ' अमा बेदर जाखाया लोगोफोर ओमफ्राय आंनि थाखाय माने दायो स्पेसियेल मा संनाय जायो नायनोसै आरो ना लोगोफोर। नै बरिया मोजां नुखाबाय दैखौ एसे फोरानबावनांगोन आरो दैद्राय जादों मानो होनबाथाय बांद्राय थुङायाबो माबा थुङाजोंनो नुलाय लांला। आंनि थाखाय स्पेसियेलि दाउदै आरो बरिया एवना जानोसै। ओमफ्राय बानलुआ ओमफ्राय मा एवबावनाय जायो नायनोसै। माबार एकदम फटकनो मा जाखोहाय बेटा आबा नै दाउदै जागोन आबा हामालै मा इदि गाबनो नैनि मोनबायानो नै हामा
याबा फिसालायाबो जि आखुबावहाय आंना जेथो नोंसोरजों मा मावना जागोन आयै बाबा बेटाफोर सनाफोर माइनावफोर दे दे आबा दे बला इसे देरद्रायदों आरो फिसा जानांगौमोन बेसेबा जोनो नागिरदों नै आंना बेटाया दे आबा दे सोलोंखानांगौ आबा उन्दैयावनो दे दुमोन्दो दे मा दुमोन्दो दे जि साफा जोखादो बालाबारि अन्थाइबारि रानस्रावबारि लोगोफोर बाला अन्थाइ गोजा एकदम ओमफ्राय माने बाला अन्थाइयावल' गेलेनो नागिरो आरो बिदिनो सानफ्रामबो माने साफा खालामनो अहायो आरो मा बुंबावनो आरो पुरा दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअ माने मैयानिबो जागोन ओमफ्राय लगाय मोन्देर जागोन आरो ओमफ्राय दिनै माने फुजा होगोन आरो लोगोफोर न'आवनो माबा न' गाहायाव होगोन आरो ओमफ्राय जोंहाथ' दा इयाव बाथौ साथौ जेबो गैथ'वा नालाय आसन सुसन जेबो गैथ'वा ओंखायनो माने न'आवनो थांनानै फुजाखिनिखौ हैयो आरो जोङो ओमफ्राय दायो बाथौ साथौ थास्रांनाय न' थारस्रांनाय हाबाफारिया दिनै आरो लोगोफोर दिनै बिस्थिबार गोथार सानाव लोगोफोर ओमफ्राय फुङावनो दिनै स्र' आरो मैयाथ' गासिखौबो न'नि खामानि साफा सुफा खालामनाय लिरस्रां आरिस्रां सुस्रां खामफ्लाय दख्ला गासिबो स्र' जाजोबखाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने न' गाहायाव थांनोसै आरो थार जानो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे न'आवबो दै गोथार हान्थि माबा माबि बिदिनो माबा सारस्रां सुस्रां आरिस्रां आरो ना माबानि आमथिसुवा बायनायनि लोगोफोर ओमफ्राय आं दायो ओंखारखांबाय लोगोफोर ओमफ्राय फिसालाया माने दै गोथारखौ लाबखाबाय आरो न' आरि सारस्रांनो माने बिबौ मोना दै गोथारखौ हरग्रोबाय आरो फिसालायासो सारबाय आंना लोगोफोर बिसिनावबो सार मा ओयावबो सार इयावबो इसिङावबो सार हो इसिङावबो सार मोजां सारब्रा एसे फाल्थु सारो नामा मोजां सार दे बिफा फिसाला रेडि जाबाय दुमब्रांब्रां बाजालायबाय नै मालायनि सायाव थाबायनो ओइ र' हर दैया हर लोंनोसै इसे इदि सारबाय थालायनांगौ ना हिसाब गैया खनथामल' सारबानो जायो दैया लों दैया लोङाबा लों भिडिअ लाबानो एसे रागा जायो हर आंबो हरदो फुजाया रेडि जाबायानो लोगोफोर ओमफ्राय जों फैयैनि सिगांनो माने रेडि जाजोबना थाबायनो ओमफ्राय फिसालाया जि आथुर नै खुलुमनो दायो जों खुलुमखांबाय लोगोफोर ओमफ्राय बोराया खुलुमबाय ओमफ्राय लोगोसे फिसालाया खुलुमबाय ओमफ्राय बिजावजालि माखाबो गासिबो ज' जाजाय खुलुमखांजोब्बाय आरो फुजाया जाबाय लोगोफोर नै बरिया फिसाजोआ नै लोगोफोर दाबोरखौनो लाखावना जाखाबाय गोदै मा बेखौ जाजोबगोन न'आव हो नै लेथुखुवा गोखैना गोदै हो गोदै फुजा जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय फिथाइ सामथाइ जानोसै ओमफ्राय बुट प्रसाद जानोसै आरो नै लोगोफोर ओमफ्य फिसाफोरा नुवाखै एकदम दाबोरखौनो लाखायो आरो ओमफ्राय जालाय गारलाय बेयावनो गारदों बेयावनो जादों नै थालिरा जानो र' मा सेलायलायो गावसोरासो सेलायजोबो माबा बेन्दाफोरजों जायाहाय साया लालथासो जाबाय लोगोफोर जोंना गाइखेर गैया फिसाला